Hello everyone, नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिन बरायनाय थाबाय। दायो मोनाबिलिनि सम, दायो जोङो लामाथिं बेरायनो थांनो नागिरदों आगैजों आंजों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज नायलांदो जोबजासिम। बिदिब्ला Hai di coba dah dodola mobil Sarah kamu kiti mangai berain thằng như Awo bên này này. Guzunnya dah sudah. Dari जोङो लामायाव बेरायनो फैदों। जोंनि न'निफ्राय साहाथिं जायो। बेथिं जोङो बेरायनो थाखाय फैदों। Đây Phương đây này chứ. Bây giờ con còn sẽ đâu? Đây Dương Hà đi đúng biết là giờ bớt xong rồi nè. दायो जोङो गिदिंनानै फैखांबाय बेरायनानै। दायो जोङो बेखिनावहा लामायाव मोनसे मैगं नुदों। जों बेखौ खानानै लांनोसै। बेखौनो खागोन जोङो। दायो नैबेखौ साफा सुनानै लाबाय। दायो संनोसै। बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेसेनोसैमोन। थेंक इउ सो माच नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। बाय बाय।